Bodoland radab बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस आपडेट दङ। मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजादनि थाखाय गोदान सिट प्लान बाहायदों सेबाया। कर'नानि समाव मेट्रिक आरो हाई माद्रासानि आनजादखौ मोजाङै खुंफुंनो जुनिया बिफाव लादों सेबाया। बिनि थाखाय सेबाया सिट प्लाननि सायाव गोदान राहा लादों। सिट प्लाननि गेजेरजों आनजादसालियाव जिरायनांगोन फरायसाफोरा। सिट प्लेननि बादियै आनजाद मिरुआव गिबि सारिनि मासियाव सानैल' आनजाद होगिरि जिरायनो मोनगोन। नैथि सारिनि मासियाव सासेल' आनजाद होगिरि जिरायनो मोनगोन आरो उननि सारिनि मासिनि थाखायबो बिब्दिनो जिरायनांगोन। ओरैहाय गंफ्रोमबो आनजाद मिरुआव मास्क आरो सेनिटाइजार दैथायहरगोन सेबाया। गंफ्रोमबो आनजाद मिरुनि साफ्रोमबो आनजाद होगिरिफोरनि थाखाय सासेयाव 20 रां खरसा खालामगोन सेबाया। बुंनो थाङोब्ला कभिड-19 नि प्रट'कल मानिनानै आनजाद खुंनो थियारिसै सेबाया। मख'नो गोनांदि फैगौ 11 मेनिफ्राय 3 जुनसिम जागोन गोजौ फरायसालि आरो हाई माद्रासानि जोबथा आनजाद। नैथियाव दङ। BTR नि क'क्राझाराव रंजालि बैसागोखौ रायजोआरि गाजा गोमजायै बरायदों रंजादों। दिनै बैसागोनि गिबि सानखौ लोब्बा लाखिनानै मिरु एबसुजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुआ जथायै क'क्राझाराव गेदेरथार रंजालि बैसागो बराय फोरबोआव गेदेर उन्दै मान बावलायनाय सिबिलायनाय हाबाफारि लादों। रंगिना संगिना रंजालि बैसागोखौ गाजा गोमजायै लैहोर लैहोर रायजो राजाफोरा बरायदों। BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर', UG ब्रह्म, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर'नि फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी आरो गोबां गेदेर गोलाव रायजो राजा सुबुंफोराबो बाहागो लादों। BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रंजालि बैसागोनि बुहुमनि बर' फिसाफोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों लोगोसे उन्दैफोरनि अननाय, गेदेरफोरनि खुलुमनाय सिबिनाय मान होदों। थामथियाव दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, हरनि 11:30 उनाव साफ्रोम महरगिरिफोरखौ लाइभ टेलिकास्ट नुयोब्ला 3 बोसोर आदालताव थांलाय फैलाय खालामनो नांगोन। सरकारा खानानै होनाय खान्थि बादियै हरनि 11:30 जानाय लोगो लोगोनो बैसागो रंजाथाइ फोरबोनि गासैबो हाबाफारिखौ फोजोबनो नांगोन। दिनै बे फोरमायथिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा बुंबावदों दि सरकारा खानानै होनाय समसीमा खान्थिनि आयेनखौ सिफायोब्ला बिसोरनि सायाव आयेनारि राहा लानाय जागोन। रायजो सरकारा बिनि सायाव आयेन बानायनाय जाबाय। बिनिखायनो बे आयेनखौ सिफायनो मोननाय नङा। मख'नो गोनांदि जाय महरगिरिफोरा मोनानि 11:30 उनावबो हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो टेलिभिजननि गेजेरजों लाइभ टेलिकास्ट खालामो बिसोरनि सायाव गसर थिसननाय जागोन आरो जायफोरा बे गसर थिसनजागोन बिथांमोना 3 बोसोरसिम आदालतनि दरखङाव गाबफैनांगोन होनना बुंथिबावो। ब्रैथियाव दङ। फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ रंजालि बैसागोनि गाहाम हामलायथि जासिहरदों। रायजोआव साफ्रोमबो रंजा बाजायै बरायदों गोरबोनि आंगो रंजालि बैसागोखौ। उन्दैफोरा गेदेरखौ मान बावनानै आरो गेदेराबो उन्दैखौ बोर होनानै फालिदों बैसागोनि गिबि सानखौ। बैसागोनि गिबि सानखौ नोजोर बोनानै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा आरो गावनि फावजों बयनिबो गोसोखौ बोनो हानाय फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ मा बुंदों फै खोनासंनि। हेलौ, आं संगिना ब्रह्म। बोसोर गोदाननि रंजालि बैसागु फोरबोनि आंनिफ्राय बयबो नोंथांमोन रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय। हेपि बैसागु। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।